साफायनाय सम बावैसो गेलेनायनि फिथाइखौ बुंथिनानै होलांबाय दायो आङो फाइनालि जोंनि बे दैफांखुट्टि फुटबल प्लेग्राउन्डआवहा आङो सफैबाय स' बिदिब्ला नायलांबाय थादों माने दिनैहाय फाइनाल मेट्स दङ स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जाहा बिथांमोना टिकेट होगिरिफोर बिथांमोना लामायाव थाफैखाबाय आरो ओइ दिनै मादोंलै आं मिथिलालै बावगारलायलांबाय नै जाहा गोरा सोरनि सापर्ट नोंलाय आं माबादोंसो बै फरासुबुरिजों मिसाव हागोन बिसोरो गलथाम सोगोन बायदि मोनदों आं फरासुबुरिया नंगौ नामा फाख्रिबारिखौ गलथाम सोगोन होन मोनदों बिथाङा पियार जासुला दै लोगोफोर माबा गामिनिनो माबा गामिनिनो मालाय गामिनि सापर्ट जायो नामा बेंग्रा गामिनिसो माने इसोर गामिनि फाख्रिबारिदों फरासुबुरिदों दा जों गामिदों ओमफ्राय फरासुबुरिदों जाना दङ आरो फाख्रिबारिया आंनि गामि गलथाम होगोन फरासुबुरिखौ दे बेस्ट अफ लाक बिसोरबो गलथाम होनो हागौ आरो लास्टआव 0-0 थेंक इउ ट्राइबेगार Former Cabinet Minister Sir दैमारि जोंनि मानगोनां सिनायथि लानो थाखाय खावलायबाय जों बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनि जासुलाया देन्जारलै जोंनिया गांसे आर'नाइजों जोंनिया बल खेलाव मा होनाय नै रानगिरिफोर बिसोरो मोखांखौनो खिथियाखै गरमदों गोलोमजोब्बायना नोंथांमोन फुटबल गेलेनो खम जालांनाया स्वाभाबिक टुर्नामेन्ट मोनसे खुंनोब्ला गोबां थाखा फैसानि समस्या फैयो अब्लाबो दैफांखुट्टि इयुथ क्लाबा बे टुर्नामेन्टखौ फाथिबाय थादों दा गेलेनो बिराद मोजां मोनो गेलेनो रोङो नाथाय जों बेबायदि सुबिदा होनो हायैलाय बिथांमोना गोजौआव थांनो हाया बल बादायनायखौ खुंनानै जोंनि गेजेराव मोनसे बिदा फंबाय अनलायनाय सिनायलायनाय लोगो हमलायनाय बे परिबेखौ जोंनो होदों बेनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर होदों आरो जाय गेलेगिरि बिथांमोना देहा मोदोम गारसोमनानै थांनाय 29 माबानिफ्राय आगस्तनिफ्राय दिनैसिमहालागै प्राय 20-22 दिन बिथांमोना खुब देहानि खस्थ'जों गेलेनानै बिसिमहालागै गाव गावनि टेलेन्ट गाव गावनि प्रतिभा गावनि रोंगौथि आरो रेफारि दङ मिस्टार चन्द्र बर' बिथांखौबो सिनायथिनो हास्थायदों मिस्टार बाबुराम दैमारि बिथांखौबो सिनायथिनो थाखाय हास्थायदों आरो लोगोसे फटु टुडु बिथांखौबो जों सिनायथिनो थाखाय हास्थायदों जोङो बे समाव प्रेस मोसाहारि MCLA धनस्री कन्स्टिट्युएन्सि बिथांखौ किक अफनि टाइमखौ लानो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय डेन्जारेस जानो थांगासिनो दङ
दा पियार जासुलाया ओरैबायदि दाइलग होगासिनो दङ लाव खालामनो नागिरदों नैबे गोजाया जाहैबाय फाख्रिबारि आरो नैबे मोनसेया जाहैबाय पुरासुब्रि नैबे जाहैबाय पियार जासुला बिथाङा डेन्जार मिनियो दैबो मोनलोङाखै बिथाङा गेमा स्टार्ट जानो थांगासिनो दङ sarang hos दिनै ओरैबायदि गरमजोंनो सिरियास जाजोब्बाय बिसोरो सिरि सिरि थाजोबनांबाय हाबथारबायमोन खुन्थायाव नाङामोनबा खुन्था गैयामोनबाला मा जागोन चान्स मोनदों बहुत फाख्रिबारिया खिन्थु जोनो रोङाखै बिनियाबो जोनाया बारा मोजां बेरासै आखायाव गाजाबाय बावसैलै सोबावसै आबजाना होले दानदाव नांबाय आबजाले निफ्रा माखा जाखोबाय थियो यो साखौ मालाय खल हाफटाइमनि सम बावैसो गेलेनायनि फिथाइखौ बुंथिनानै होलांबाय आरो जोंजों हांख्रायना लाबोजानाय जोंनि माखासे इन्डास्ट्रिसफोरनि बिबानगिरिफोर दङ बाग्लारि इन्डास्ट्रिनिफ्राय आदा बिथां पेरस दैमारि बिथांखौबो दान्दिसे गावखौ सिनायथिनो थाखाय खावलायबाय सेस्था खालामदों बेयो सोनो नागिरदों खुन्थायाव नांबाय
나또 능마나 가봤어. 그거 감당고 또. 구조! làm được thịt lên này lên bắt đồ Lagaw. Gorom khel लोगोफोर gorom khel Sing goglैना थाबाय सासेया खिन्थु खेला सोलिगासिनो दङ हामा जखम जाबाय बियो नै Alright, सासे Gede mansi Sergiding Tiga macam terbaik Pas. Pas करने बार बार उतरी सुपर बनाओ
गैला जखम खालामना थानाय माने ओरैबादि मानसि जाखानाय बिश्राम राभा ट्रफि गथायनायबो मोनसे लादो बेखौ गथायदो ट्रफिखौ हेन्ड अभार खालामना हो आयं बेनो गथायनाय दे बरिया बेस्ट प्लेयार जोङो थारबाय जा प्लेयार मासे खुमसि आंलाय बाय भुटसो नामालाय चेम्पियन जागोन बिराद बाहादुरि फारिलाइखौ आंनि प्लेयार मा जानला मोनला नङा बेदर हो सोरबा जुदि इन्टारभिउ जानोबा फै जोङो फोजोबनाय जासिगोन बेनिखायनो आं आफादगिरि जानानै बिथांनि नामखौ चेन्ज खालामनाय जासिगोन दानिफ्रायनो बख्रब इउटुब चेनेल आफादगिरि जानानै